Guys, नोंथांमोननि समायना रमायना गोदान चेनेला आंनि भिडिअ स्क्रिनावहाय रोखा नुजाबोगासिनो। स' नायदो लोगोफोर, नोंथांमोना मदद होलायदो, हेल्प होलायदो, सासेया सासेखौ हेल्प होलायदो। स' फैदो स्टार्ट खालामनोसै। आरो बेजों लोगोसे नै जोंहा अरेन्ज जानोसै बिनि सिगाङाव माने अरेन्ज खाजि जाग्रोनोसै जोङो। स' नायलांदो दिनै जोङो अरेन्ज नारें गोदै होनानै मायो फानलु देनाय। आयु जानो लुबैयो, खुदै गदों। सिख्लाफ्राथ' खुदै गखासिगोन र' मिथिखाबाय आं। नै आयै जानो लुगैबाय आंहासो सिगां। जों जाग्रोना लानोसै, बेनि उनाव नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोननि समायना रमायना चेनेलखौ वाइटिं दङब्ला। थ' गाइस दायो सुरुवात खालामनोसै जोंनि फिसा फेमिलि मा होनो गोदान चेनेल खुलिनायफोरनि नामफोरखौ आङो मा होनो सासे आङो चेनेलखौ खिन्थालांगासिनो। स' नोंथांमोना गावजों गाव हेल्प होलायदो। खैथा बेयाव 54 प्लास दङ आरोना, भिडिअसआ एसे गोलाव जानो हागौ। बेनिफ्राय बे 54 प्लासआ जुदि नोङो गुबुन सासेखौ बिदि हेल्प होलायोब्ला गोबां साबस्क्राइब बारायहैगोन आरोना। दायो जुदि 50 प्लास आङो होदों, 50नि बारा, थ' बिथांमोनजों नोंजों आंजों मदद होलायोबा बे 50आ जनानो बेसेबां जोंनि थाखाय बुरजा जोङो न' फेमिलि जोंनि चेनेलाव फैनाय वेलकाम खालामो आरोना। जोबोद गोजोननाय मोनगोन, सासे बारायबानो जों गोजोननाय मोनो नङा होमबा। स' 50 प्लास जुदि साबस्क्राइबा दिनै बारायोब्ला मदद होलायलायोबा गावजों गाव, स' गोजोननाय मोनगोन थारैनो। स' दायो आङो स्टार्ट खालामलांनोसै। नाथाय मोनसे खोथा आरोना, जाय होजायाखै एबा आङो आंनि चेनेलाव बेवहाय बुंजायाखै गाज्रि मोननो नाङा। मानो होनोबा दाखालिनिफ्राय लानानै आं नेदों दिनैसिम। बेनिफ्राय जाय हरदों आं बेखौल' पिकआप खालामनो मोनदों। बिनि उनाव हरनायफोरखौ आङो पिकआप खालामनो मोनैफोरा गाज्रि मोननाङा आरोना। स' नेक्स्ट भिडिअ आङो थारैनो लाबोना होगोन। नोंसोरो टेनसन जानाङा आरोना, गाज्रि मोननाङा आंखौ बिनानाव हिसाबै, बिब' हिसाबै। स' गोदान चेनेलाव सोरबा दङबा वेलकाम आरोना, आंनि इउटुब फेमिलियाव वेलकाम खालामो, गोजोननाय जासिहरो। स' मोजां मोनोबा नोंथांमोना लास्टाव लाइक खालामना होदो। स' दायो आं स्टार्ट खालामनोसै। गरिब CDS फेमिलि, बिनिया 252 माबा साबस्क्राइबार दङ 1 year ago। स' फैदो बिथांनिखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। स' बेबो नोंथांनिखौ खालामना होनांगोन आरोना। स' नेक्स्ट मिजिं चेनेल 7 month ago बियो खुलिनाय, 101 साबस्क्राइबार मोनबायानो 7 monthआवहाय। स' बिनिखौबो होलायदो आरो नोंथाङाबो होफिनदो। स' बिदिनो जोङो गोबां लोगो खालामना लानो हागोन, फेमिलि खालामना लानो हागोन आरोना इउटुबनि। बेनिफ्राय नेक्स्ट समायना बसुमतारी, साबस्क्राइब खालामबाय, आंबो खालामखाबाय आङो। 24 साबस्क्राइबार मोनबाय 2 years agoनि बिनि चेनेला आरोना खुलिनाया। थ' फैदो नेक्स्ट रेबिका गयारि, 546 साबस्क्राइबार 5 years ago। स' नाजाबाय था नोंथांमोना। माने रेबिका सावना आउटनि माने आं डिउटियावनो दं नालाय। 5 years ago 546 साबस्क्राइबार। स' बिथांनिखौबो खालामनानै होदो अननानै, फिसा चेनेल नालाय। आंनियाबोथ' गिदिर नङा, अब्लाबो नोंथांमोना आंनो हेफाजाब होबाय, आंबो नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन, बेनो आंनि गुरै खावलायनाय आरोना। स' नेक्स्ट राबि रनसाय फेमिलि ब्लग, 5 months ago 169 साबस्क्राइबार। स' बिथांखौबो हेल्प होदो, नोंथाङाबो होदो गासैखौबो आरोना। नोंथाङाबो लुगैदोंबा नोंथाङाबो मोनगोन आरो नोंबो होदो आरोना गुबुननो मदद। नेक्स्ट
अनजालि बसुमतारी 1 month ago 10 subscriber जोबोद गोजोनथाव थ' नोंथाङाबो होदो आरो बिथांजोआबो मोनगोन दे so next प्रियंका बर' 27 subscriber 1 year ago so videos upload होबाय थाबा subscriber बारायो नालाय होबाय था नायनो मोजां मोनग्राफोरा जाय होग्राया होखायो subscribe खौ नङा होमबा थ' आंबो खालामगासिनोखा आङो नाथाय एसे लेट जानोबो हागौ आं नायसो खालामनाय जायो नालाय गोबां दङ बेनिखाय गाज्रि मोनना आरोना so next अनजिमसा बर' 4 years ago 33 subscriber so नोंथाङाबो भिडिअसखौ होनो नाजाबाय था ओमफ्राय नोंथाङाबो गुबुनखौ हेल्प होदो so फैदो next प्रमिता ब्रह्म 186 subscriber join जानाय 10 month ago ना 186 subscriber मोनबाय so बिथांखौबो गावजों गाव हेल्प होलायदो थांनानै नायनानै आरोना so next गियाना ब्लग 1 year ago 82 subscriber बिथाङाबो नाजादो आंबो subscribe खालामना होखाबाय नाजादो अननानै भिडिअसखौ लाबोबाय थानो मोजांखौ आरोना बिदि फां-फुं हगारनो हादै बुंखाबाय आङो so next मितु मुसाहारि आरो बसुमतारिबो नामा BTY दं उनावहाय नामखौ एक्चुअली मोजाङै होनानै ला आरोना बिदि होफादेरफोरखौ खालामनो नाङा नाम मोनसेल' मोजांखौ गोरोब होनानै ला आरोना नामजों टाइटेलजों join 6 years ago 115 subscriber थ' जेबो नङा लासैनो जालांगोन भिडिअ होबाय थाबासो जागोन नालाय next फाउस्टिना बसुमतारी जोबोद मोजां नेम आं मोजां मोनबाय दे नामखौ फाउस्टिना join 1 year ago 1.94k subscriber wow 1.94k subscriber मोनबाय आरोना 1094 2k जाथारसिगोन congratulation जायहा 1k थांबाय आं congratulation हरो नाजाबाय था भिडिअसखौ होबाय था आरोना next AB blog 97 subscriber 2 years ago so होबाय था नोंथाङाबो बिथांनिखौबो नायदो AB blogs फंबाया आंनो कमेन्ट हरबाय थायो बेबो हरनायालाय 3 रिसिभ खनथाम कमेन्ट हरनाय जाबाय नै गाहायाव लिरनाय थाखायो so गोजोननाय थाबाय next मनालिसा मुसाहारि 4 years ago 474 subscriber मनालिसा मुसाहारि जोबोद किउटबो बिनानावा होबाय था बिनानाव सापर्ट मोनगोन बयनिबो थ' next प्रिया बरगयारि subscribe खालामना होखाबाय आं बिथांनिखौबो बिनानावनिखौ 130 subscriber 1 year ago so गासैबो मदद होलायदो आरोना गावजों गाव next आलबिना नार्जारि subscribe खालामखाबाय आं बिनिखौबो 160 subscriber join 1 month ago 1 month ago 160 subscriber मोनदों रंजा मोजां गोजोनथाव next बबिता बर' 7 month ago 7 subscriber जेबो नङा गोदान चेनेल नालाय न' गासैनाबो गोदान फिसा चेनेल गावजों गाव मदद होलायाबालाय so next मैथा खावब्लि ब्लग हामबायसै मैथा खावब्लिनो मालायसो join 3 month ago 173 subscriber so गोजोनथाव भिडिअसखौ होबाय था मोजां भिडिअसफोरखौ न' गावनि कन्टेन्ट लानानै हो आरोना next माइनाव निजोम official join 2 years ago 1.49k subscriber wow very good congratulation आंनिफ्राय 1k subscriber जानायनि आरो बारनायनि दे next गीतांजलि बर' join 1 year ago 659 subscriber जोबोद गोजोनथाव बिथांखौबो होदो नायनोबो समायना बिनानावा नायनो मोजां मोनैखौ आं जेरावखौबो बुङा गासैबो समायना आरोना गाज्रि मोननाङा आंहा मा होनो नोजोरा मेगना टिं थांदों होनदो so next समबार B+RY मिथिला आङो समबारी बसुमतारी नामा समबार बसुमतारी
माने जइन 8 month ago 51 subscriber जाबाय थ' बिथांनिखौबो हेल्प होदो नायहैदो बयबो साबस्क्राइब खालामदो नोंथाङाबो लुगैदोंबा स' फैदो नेक्स्ट आर केरकाटारि आर केरकाटारि न बुंनोबो रोंलायलाङा सालायाबो गिदिरसो नामाथाय आंहा 3 years ago 242 subscriber मोनबाय साबस्क्राइब खालामना होखाबाय आं बिनिखौबो नोंथांमोना हेल्प होलायदो बिनिखौबो अननानै DB दैमारि बसुमतारि 478 subscriber join 2 years ago भिडिअसखौ होबाय था आरोना बिथांनिखौबो खालामहैदो आरो नोंथाङाबो खालामना होदो गुबुननिखौ आरोना गीता नार्जारि दहायना गीतानजुलिमोन नामा दानिया गीता join 7 month ago 39 subscriber दे नोंथांनिखौबो आं साबस्क्राइब खालामना होखाबाय आरो गोजोनथाव नोंथांमोनाबो होलायदो नोंबो होलायदो आरोना बिनानाव स' नेक्स्ट सुजाता नार्जारि join 2 years ago 104 subscriber 104 subscriber आरोना स' गोजोनथाव बिनिखौबो आं साबस्क्राइब खालामनाय जाखाबाय गियालां मुसाहारि join 6 month ago 73 subscriber ओके बिनिखौबो आं साबस्क्राइब खालामना होखाबाय थ' भिडिअसखौ होबाय था कन्टिनिउसलि सानसुगोरा बड' ब्लग्स join 7 years ago wow 7 years ago 2.94k subscriber ओके 3k थांथारसिगोन congratulations हरो स' नेक्स्ट B दैमारि join 2 years ago 592 subscriber दे साबस्क्राइब खालामखाबाय आं नोंथांनिखौबो नेक्स्ट PB ब्लग्स join 8 years ago 19.5k subscriber वाव जोबोद गोजोनथाव बिनानावा आंखौ सिगांनिफ्रायनो आंनि भिडिअ नायखायो आं मिथिखायो मानो होनबा बियो आंनो कमेन्ट हरो आरोना स' गोजोनथाव आं साबस्क्राइब खालामना होखाबाय मानो नेक्स्ट बड' संगित MP3 1k वाव बड' संगित जोबोद गोजोनथाव 4 monthल'सो जादों बिनानावा 4 month ago 792 साबस्क्राइबार दङ जोबोद गोजोनथाव नाजालांबाय था बिदिनो होलांबाय था साबस्क्राइब खालामखाबाय आं बिनानावनिखौबो थ' नेक्स्ट उदांस्रि ब्रह्म join 3 years ago 447 subscriber बिनानावनिखौ खालामनाय जायाखै खालामना होनोसै आङो खालामगोन बेनिफ्राय नेक्स्ट सुजाता दहाय बुंखाबाय आं बेखौ गीतानिखौ बुंखाबाय बिना बसुमतारि join 2 years ago 139 subscriber थ' बिथांनिबो खालामना होदो आंबो खालामना होगोन नोंथाङाबो गुबुननिखौ खालामना होदो बिदिनो जोङो साबस्क्राइब बारायलांनो हागोन आरोना थ' गोजोननाय थाबाय नेक्स्ट मनिका बसुमतारि join 8 month ago 879 subscriber वाव दावखोदों दे मोजां जोबोद मोजां 8 monthआवनो इसिबां साबस्क्राइब मोनदों रंजा न' नेक्स्ट दालिमा ब्रह्म join 4 years ago 30 subscriber थ' आंबो साबस्क्राइब खालामना होनोसै माने नोंथांमोनाबो खालामदो नोंथाङाबो खालामना होदो गुबुननिखौ न' थ' नेक्स्ट DS ब्लग 62 नाम मोजां मा नाम दलि ब्रह्म नामा थ' join 6 month ago 168 subscriber थ' भिडिअसखौ होबाय था बिदिनो साबस्क्राइब बारायलांबाय थागोन आरोना मोजां भिडिअ हो गाव गावनि कन्टेन्ट लाबोनानै गोबाङानो नाजानांगौ बेबायदि गावजों गाव नङा होमबा थ' नेक्स्ट XK ब्लग 0 मा बिलाय join 1 year ago 1.6k subscriber वाव जोबोद मोजां 1k थांबाय congratulations हरो आं बिथांखौबो नेक्स्ट सातिया नार्जारि join 3 month ago 222 subscriber जोबोद मोजां 3 monthआवनो 222 subscriber मोनदों भिडिअसखौल' कन्टिनिउ होबाय था थ' नेक्स्ट सुप्रिया नार्जारि 11
join 3 months ago 60 subscriber बिथाङा माबा मोनसे मेसेज हरदोंमोन आङो नायस्लाबनाय जायासै माने नायदों नायनाया अब्लाबो पिकआप खालामनाय जायासै आङो माने गोदान चेनेला इनिफ्राय भिडिअसखौ खालामनो लाजियो ना मा होनखो आङो स्क्रिनाव होनो हायासै आरोना स' लाजिनाङा गोदान चेनेलब्लाबो भिडिअसखौ खालामबाय था आरोना गासैबो आं गासैखौबो बुंदों भिडिअखौ होबाय थाब्लासो ग्र' जायो नालाय चेनेलाबो स' बेनिखायनो होबाय था आरोना लाजिनो नाङा नोङो जि इउटुबाव आगान होबाय था मोजाङै आरोना मानो होनोबा स्टप दोनोब्ला चेनेला डाउन जालाङो जेरै आंना जादोंमोन आं 1 year गेप थानाय बायदि जादों आरोना 1 yearआवहाय मालाबाल' इन्ट्रेस्ट गैया ओंखायनो मालाबाल' होनाय जादोंमोन बेयावनो आंहा चेनेला डाउन जालांनायमोन आरो गोबां डाउन जाबोबायमोन आरो ओमफ्राय दासो एसे जाहांफिनदों एसेल' नोंथांमोननि अननाया सापर्टआव स' होबाय था लाजिनो नाङा माथो खालामनो जोंफोरनि गथ' गोरलै लानानैबाबो लाजिया फांजिया होदों सोरबा बुङो गाज्रि सोरबा बुङो मोजां अब्लाबो मेगन मोसेबनानै जोंनि गोसोआव इसोरखौ लाफानानै जोङो गोसोखौ दाद खालामनानै जोङो भिडिअसखौ बनायो आरोना स' सुप्रिया नार्जारि आब'सो जागोन न' स' बिनानाव होनहरदों नालाय बे आंखौ आगै स' आं आब' बुंबाय आंनि गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों बिनानाव आब'निसिमबो मानो होनोबा बिनानाव लेंजायोबा बिराद मोजां मोनो बिब' गैया आंहा बिनानावबो गैया बेखायनो स' नेक्स्ट बिबिथा नार्जारि जइन 1 year ago 15 subscriber अके जेबो नङा आं साबस्क्राइब खालामना होखाबाय बिनानावनिखौबो फैदो थ' नोंथाङाबो भिडिअसखौ लाबाय थादो नेक्स्ट फुजा नार्जारि जइन 5 years ago 4.29k वाव जोबोद गोजोनथाव कंग्रेचुलेसन फुजा नार्जारि बिनानावनिसिम बिथाङाबो नोंथांमोना नाय आरोना इमानबो नायजोबनो हाया बे नङा सासे बिदिनो नाजा आरो खालामना होनो थ' नेक्स्ट बिरा जइन 8 months ago 231 subscriber अके जोबोद मोजां भिडिअसखौल' मोजां होबाय था नेक्स्ट रिबिथा बसुमतारी जइन 1 year ago 80 subscriber अके आंबो खालामना होगोन साबस्क्राइबखौ टेनसन लानो नाङा नोंथांमोनाबो खामलायदो गावजों गावनो न' गोदान चेनेल बयबो जौगानांगौ नङा होमबा स' नेक्स्ट खबाइ ब्लग्स अके खबाइ ब्लग्सनो जइन 3 years ago 674 subscriber अके दे जाथारसिगोन 1k जाथारसिगोन 1k जाबानो देरहाबाय स' नेक्स्ट कनजुला बसुमतारी आं साबस्क्राइब खालामखाबाय बिनानावनिखौबो जइन 5 months ago 66 subscriber अके भिडिअसखौ लाबाय था अब्लानो बारायगोन नेक्स्ट गुनज्युति ब्लग आंना सालाय गिदिया दे गुनज्युति ब्लग जइन 3 years ago 348 subscriber अके आंबो साबस्क्राइब खालामना होनोसै स' नोंथांमोनाबो होदो आरो नोंथाङाबो गुबुनखौ होदो स' लोगोफोर एसेनोसै आंनिफ्राय रिकुवेस्ट आंखौ जाय नोंथांमोना अनबाय आंबो नोंथांमोननो बे अननायखौ दोनथुमनानै आङो राननानै होनो आंहा जोबोद गोसो बेनि थाखाय आं नोंथांमोननोबो बिदिनो नोंथांमोननि अननायखौ आंबो नोंथांमोननो अननाय होफिननो आंबो गोसो जायो बेनि थाखाय बेखिनियावनो नोंथांमोना मा होनो गावजों गाव मदद होलायलायदो बेनिफ्राय मा होनो जायफोरा थालांदों अननानै आइ एम सरि गाज्रि मोननो नाङा नेक्स्ट टाइम आङो मा होनो बुंखांगोन आरोना आंनि भिडिअसनि गेजेरजों स' प्लिज दायो माबानो नाङा आरोना मेसेज खालामनानै दोन सोरनाबा थालांबायोब्ला अननानै आरोना कमेन्ट खालामनानै दोन कमेन्टआवहाय आं पिकआप खालामगोन नेक्स्ट आं बेबायदिनो सम मोनोब्ला आं दायो डिउटियावसो दङ नै दा डिउटियाव थानायखाय मा होनो एसेबांबो सम मोना नालाय न'आव थांनानैबो आं सम मोनहैया मोनायाव दा आं 8टायाव सौगोन 8टानिफ्राय थांनानै दा ओंखाम ओंख्रि संनाय जि सुनाय गथ'नि आंनि हाजबेन्डनि बहुद खस्थ' जायो ओंखाम ओंख्रि संनाय जानाय लोंनाय लेट जायो आं भिडिअस खालामनो इडिट खालामनो समखौनो मोना जेब्लानो आं सम मोनो अब्लानो आङो
पिकआप खालामो एबा साबस्क्राइब खालामना होयो आं बहुद नाजायो आरोना बेनि थाखाय नोंथांमोनाबो हेल्प होदो आंखौबो नोंथांमोननि अननायखौ आङो आरो इयुनावबो नोंथांमोन आङो राननानै होफिनगोन स' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच फर वाचिं एन्ड फर सापर्टिं